साननैसो फैसालि बा ओजा दिननिसिमबो माने इनि न'आव थांनानै रावबो भिडिअखौनो बानायफेरनो हायाखै बेबायदि माने फैसा गोनांबा माने खिबु आरोना नोंथांमोनाबो हेलौ नोंथांमोन नै जोंहा रेस्टुरेन्टाव जानो फैसा गैया नालाय बेखौनो जाबाय ओमफ्राय मेंबाय बा मानि थाखाय मेंदों ओमफ्राय जिरायदों मानि थाखाय जिरायदों नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो दा जोङो माने आं माने फैफेराखैमोन आरो बेवहाय नोंथांमोनहा फैनो हागोन आं खिन्थानोसै पलाकबारि होननानै बुङो बेखौ बेनिफ्राय दिनै आंबो फैबाय बेवहाय आब'आ लाबोदों जों मिथिफेरामोन भिडिअ बानायनो थाखाय आब'आ लाबोबाय बेनिफ्राय दा मेंबाय नालाय ओमफ्राय दसे ओरैनो दंफां फिसा ओरैजा दङ बेवहायनो जिरायबाय आरोना ओरैजा बे फिसायावनो बेनिफ्राय पलाकबारि मा जायगायाव फैदों मुंदांखा जोंनि दैमा गिदिर बुरलुंबुथुर बेनि सेरावहाय दङ आरो भिडिअ बानायनो फैदों भिडिअखौ नोंथांमोना साननैसो नेथ' साननैसो उनाव नुगोन दिनैसो बानायदों नालाय दाबो जोबाखै सुटआनो बेनिफ्राय मा होनो मेंनानैसो आं दसे जिरायबाय आरोना गरम मोनबाय खानाय सानाय खाथुमना लाजोब्बाय सना बख'जोब्बाय दा दसे उनाव आलदा सना गानफिननानै बानायनोसै आरोना ओमफ्राय दैमाखौ नायबानो जाबाय आरोना माबोरै ओमफ्राय बेनि बेकग्राउन्डखौ नायबानो जाबाय थ' ओरैबायदि माने मोजां ना माने थांनो बाबाय आरो आंना ओंखाम ओंख्रियाबो मा होनो ओंखाम उखैनायाबो गैया जेबो माने जाबाय ओमफ्राय दैयाबो नै बथलसेल' फैसायानो गैया ओरैबायदि माने नोंथांमोना भिडिअखौनो नाया नालाय मालायफोरा भिडिअनि फैसा लायै ओरैबायदि माने मालाय गाद खिथि जोंहा खिथिनो मोना नोंथांमोना नायबासो नङा होमबा दा आंनिया जेबो ग्रथआनो जायाखै नालाय बेफोरबायदि आरो दा स' नोंथांमोनाबो नायनो हागोन आरोना आं दिन्थिनोसै आरो बेखौथ' नुबाय नङा होमबा आंखौथ' नुबाय जिबायदि लांगि थेवबो बानायदों आरोना जेबो गैया मा होनो दुखिया नालाय नोंथांमोना नायबासो नङा होमबा जि समायना जागाया ओरैबायदि फैयो आरो दा नायनो बेखौनो फुंनिफ्राय मोनाजासिमानो जोंबो थानोसै दा दिनैसो फार्स्ट फैदों नालाय सेंग्राफोरखौ नायनो हागोन र' पसन जायोबा खोन्थाहर नालाय ओरैबायदि माने मोजां इयाव दङ जाहाजावनो जानाय लोंनाय नाथाय फैसा नङाबा नोंलाय सोर होनोसै नङा होनोबा बेफोरबायदि आरोना ओरैजाबो गासिबो मानसि गोजा जिरायना दोनजोब सान्दुं गोसाखाय दाय साया जाबानो ओंखारजोबगोन ओरैजा आरो मालाय सेंग्राफ्रा फट' थिखांगासिनो जोंहाबो दायो थिखांगोन र' नोंथांमोना नुगोन दै आंनि गुड मर्निंआव क्रिया के बर' सानफ्रोमबो फुङाव नुगोन आरोना दायो थिखांजोबना लाखागोन र' होनलाय दा मेंबाय नालाय दसे जिरायबाय जि बरिया थिखां जादों नुवाखै जोंहानि हासबेन्डआ बिदि खालामनो लाजि जि बरिया थिखांदों बिदिसो थिखांनांगौ जेबो फटा सटा लायाखै दे आं भिडिअ बानायनो फैनायखाय गाज्रि जामोन हासबेन्डखौ बावगारनानै जिउआ मा होनो सुंथों होननानै लायाखै दे आं लाखायोना सानफ्रोमबो दिनै बुंनाय लायोना दिनै भिडिअ बानायनो थाखायसो लायाखै दे बेखौबो गानथ'वाखै आं बावगारबोदों आरो मैयासो फैदों नालाय आङो ओंखायनो आरो बे आसानबो गैथ'आ आरो लोगोफोर गाज्रि दामोन दे आं हौवाखौ अनोथ' नै अनगोन ना अनो मानसिफ्रा सोरबा सानना मालाय हाबा जाना बिसिनि लाया हाबा जाना बोलो गाना आसान गाना आं सानफ्रोमबो गाखाय नोंथांमोना आंनि भिडिअ नायग्राफ्रा नुखाय जानो हागौ मा होनो आसान थानाय लो थानाय नङा होमबा गोदोनायाव जेनेबा सिन्दुर फोथा गासिबो नङा होमबा आं दिनै भिडिअनि थाखायल' जास्ट माने आरो जोंहा आब'आथ' मा होनो दुखुनांथाव खोथा सिख्ला समावनो मा होनो बैसो थानायावनो बुरजा गैला नालाय बिनियाव माने खोथा गैया आं लाबोफानो बावगारदों नालाय बेनिखायनो बेयो दा न'आव थांबा माला आं गिदिरसो थांफिननांसिगोन उपाय गैया आरो बायना बायनायनो आब'आ माने फोथा खोनाफादों बबेजोंसो होनायबा दानि आं दा रिल्सबो बानायगोन भिडिअ बानायगोन स' नोंथांमोना नुबाय थागोन आरो बेनिनो आरो बुरलुंबुथुरनिल' बे खाननैसो भिडिअ नुसिगोन आरोना रिल्सआनो जा बा ब्लग भिडिअआनो जा नामा ब्लग भिडिअ मोनसेल' मानो होनबा मा होनो आङो स्पिकार माने ब्लुटुथ स्पिकारबो गैया बाथ्राखौ खोनानो नागिरा दा बारा एसे खम जानायखायसो आङो नोंथांमोननो माने बे बाथ्राखौ फोरमायनानै बानायबाय आरो नामा बारजों ओरै नावनि माने जाहाजनि आवाजजोंनो माने बाथ्राखौ खोनायो आरोना बेनि थाखायनो माबायाखैमोन आं बानायाखैमोन दा दसे जिरायनायावनो बानायनोसै होननानै ओमफ्राय फैनाय लामाखौबो दिन्थिनो हागौमोन आङो नाथाय बेनि थाखायनो दिन्थियाखै आरोना आं ओरैबायदि माने गोरिब मा बुंनो
मानसिफ्रा फोथायनायसो नङा गोरिब होनबाबो माने मा बुंनो आरो गोरिबथार होनबा मानसिफ्रा मैल'खौनो होआ मालाय गोनांबाथाय बा खिथु खिथु दाख्लै फैसाखौ नुवाखै फैसालिनि न'आव दासिमबो थांनानै माने भिडिअखौनो बानायनो हायाखै रावबो इनि माने माबा फनावसो कल रेकर्ड ना बादाखौ मा बुंनो आरोना सानैसो फैसालि बा ओजा दिननिसिमबो माने इनि न'आव थांनानै रावबो भिडिअखौनो बानायफेरनो हायाखै बेबायदि माने फैसा गोनांबा माने खिबु खिबु आरोना नोंथांमोनाबो होनलाय सब आंनि नायग्राफ्रा नङा दै माने खाथि खाथि मानसियानो आरो बांसिनानो आरोना 190%आनो फैसानि खिबु खिबु खारफानो दखन जाजोब खालि इउटुबारफोरा आरोना गासिबो नङा दै फोरा होननाय माने गासिबो फोरा नङा मा होनो फोरानो गोग्लैबाय जेनेबा 100आव 90% नङा होनबा मेकआप सेकआप गैया आरो भिडिअ बानायनो ना सोरबा मोजां मोनोबा नायलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय दा केमेरामेनबो गैया हासबेन्डानो थिखांदो रोङाबो बायाबो रायजागासिनो आंजों ओमफ्राय दुखु रायजालायो ओमफ्राय शुटिंखौ माबायदि बानायदो इखौबो दिन्थिनो नोंथांमोननो माने केमेरामेनानो गैया नालाय मा खालामनो साथामल' आब' आं ओरैखम दा आरो बारा खोलो खोलो बानायजों उन्दुनो ओंखारदों ओरैबायदि जादों आरोना दने दा मा बुंनो बेखिनियावनो दोनसै बेखौ मा लोगोफोर होनलाय ओइ नै दस' ओइ र' खिथिनो मा होनदों मायो गिदिं गिदिं lagi ini nya ada sih gua enggak mana tahu bikin dulu bikin dulu zendak nih dulu mau bikin dulu zendak nih dulu boleh ada lagi tiga sih sudah kan bukan bro mbak itu sana